मोनसे बर' हारिनि गेजेराव गोदान राजखान्थि दोलो। आथिखालनि जा बारग' एनडिपि, माखासे बारग' एनडिपिनि दैदेनगिरिफ्रा थांनाय साननैसो सिगांसो जे बर' हारिनि गेजेराव आरो गोदानै राजखान्थि दोलो दानायनि, खोब थाबैनो राजखान्थि दोलो दानायनि मोनसे सरसा जाबाय थादों। आरो बे सरसा जानायाव आथिखालनि डक्टर अनजालि दैमारि बिथांखौबो बेयाव जिरायफानाय नुदों। थारैनो बर' हारिनि गेजेराव दायो गोदान राजखान्थिनि गोनांथि दंबावो ना? बे बाथ्राखौ इन्टेलेक्सुयेलफ्रा बुंगोन, जोंनि मानाव गेदेर जायफोरा बर' जातिनि थाखाय गोलाव सम संगठन खालामबाय, जातिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनानै बे लेभेलसिम मोनफैदों, बिथांमोना बे बाथ्राखौ बुंगोन। दिनै बर' हारियाव बेसेबां राजनिति पार्टिनि गोनांथि दङ ना गैया। मोनसे बाथ्राखौ आं गिबियाव बुंनो नागिरदों जे जोङो सानफ्रोमबो एक्स एनडिएफबि बिथांमोनखौ जोङो सानफ्रोमबो सनमान खालामो आरो सानफ्रोमबो बिथांमोननि जा मर्जादा जोङो बर' जातिया होबाय थागोन आरो होलांबाय थागोन। दा बाथ्राया जाबाय, जाय बिथांमोना दिनैनि तारिखआव, आं गुबुन मानाव गेदेर एनडिएफबि बिथांमोननि दैदेनगिरि बिथांमोननि मुंखौ लानो नागिराखै। एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो जातिनि थाखायनो खामानि मावगासिनो दङ। दासिमबो बिथांमोननि रोदा रोदा हारिनि थाखाय मोनसे सिन्था धारनाया दङ आरो बेजोंनो जोंबो मोनसे बर' हारिखौ गोजौसिमाव बयबो खौसे लांनायनि सिमांखौ नुयो। नाथाय सानैसो मानसि दङ, आं स्पेसिफिक मुं मख'नो नागिरदों। सासेया दङ हारिमु, सासेया जाबाय बानस'। बानस' बिथांजों आंनि रिलेसना जोबोद मोजां, सासे लोगो हिसाबै, सासे बेस्ट फ्रेन्ड हिसाबै। नाथाय बिथांमोनखौ जोङो गुबुन एक्स एनडिबिफोरखौ जेरैबायदि मान होनो लुबैयो, जेरैबायदि सनमान होयो, बेबायदि बिथांमोननि सायाव, बे सानै सुबुंनि सायाव एसे सनमाना बोरैबा बोरैबा फैनो नागिरा। मानो बिथांमोना मैया दाखालि बावैसो जुरदार बिपिएफनि थाखाय जोबोद केम्पेइन खालामग्रा केम्पेनार, बिपिएफनि स्टार केम्पेनारा बे सानैयानोमोन। सासेया जाबाय दि हारिमु, सासेया जाबाय दि बानस'। मैया दाखालैसो बिपिएफनि जानानै स्टार केम्पेनार जाग्रा मानसिफोरा दिनै फैनानै हथात एक्स एनडिबिनि मुंखौ लानानै जुदि बर' जातिखौ मोनसे लेभेलाव गावस्रा होनो नागिरदोंब्ला, जुदि नागिरदोंब्ला बे दुखुनांथावना जागोन। लोगो लोगोनो मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों जे मानो नोंथांमोना बिपिएफखौ ओरैबायदि गाज्रि मोनखो, जेराव नोंथांमोना माबा मोनसे पार्टि खुलिनो गोनां जाखो? गुबुन जायफोरा एक्स एनडिबिनि जोहोलाव जोहोलावजो बिथांमोना जुदि थारैनो हारिनि थाखाय माबा मोनसे मोजां सिन्था खालामदोंबा, हारिनि मोजां सिन्था खालामनायाव जोंनिफ्राय जेबो बादा थानाय नङा। खिन्थु जायफोरा मिया दाख्लै दोखो दोखो सरकाराव थानानै बिपिएफजों गुलि गुलि जानानै थांबाय, बिपिएफनि स्टार केम्पेनार जानानै थांबाय, बिथांमोनखौ सिगाङाव दोननानै जुदि पार्टि खालामनो नागिरोब्ला बे पार्टिया बेसेबां लास्टिं जागोन, बेयो मोनसे कुइसन मार्क थाबाय। दा बाथ्राया जाबाय डक्टर अनजालि दैमारिनि बाथ्रा। बिथांनि स्पिचखौ जों बयबो खोनादों। आं सानदों बिथांनि जि स्पिच, बे स्पिचफोरखौ जुदि जोङो मोजांनो बिजिरना नायोब्ला खोब माने गोथौयै सानसोनानै बुंनाय बायदि नाङा। जोङो बिथांनि कन्ट्रिबिउसन बा बिथांनिख्रुइ बांसिन बिथांनि बिदा डियार नाब्ला बिथांखौ जों बयबो बर' जातियानो सिगां जेरैबायदि सनमान खालामो, दाबो खालामदों आरो इयुनावबो खालामगोन। नाथाय जों मोनसे बाथ्राखौ खावलायनो नागिरदों, गावनि बिदानि हारिनि थाखाय सेक्रिफाइस होनायखौ जाहाथे डक्टर अनजालि दैमारिया बाहाया, बे बाथ्राखौ जों खावलायनो नागिरदों। मानो खावलायनो नागिरदों? जोङो जारिमिनखौ एसे बोदलाबा नुयो जे फास्ट ट्रेक माने कर्टआव लांनानै दिनैनि तारिखआव गोबां माने जेथो लगायग्रा मानसिया डक्टर अनजालि दैमारि बिथाङानो होननानै जोङो खोनायो। आरो बेराफारसेथिं जाय सानै मानसिखौ सिगाङाव दोननानै डक्टर अनजालि दैमारिया बे माने गेमखौ गेलेनो नागिरदों, बाखि मानसिफोरनि गोसोखौ जों सैथोखौनो दं होनना सानदों बा हारिनि थाखाय साननाय दङ, खिन्थु बे साथाम मानसिनि सायाव बर' जातिया मोनसे कुइसन मार्क दङ नामा होननानै जों सानदों। दा बे साथाम मानसिया जेरैबायदि स्टाइलाव बाथ्राफोरखौ बुंबाय थादों, बे माबा मोनसे गिदिर रहस्य, जेराव जातिनि माबा मोनसे मोजां फिथाइ थायगोनखौ बर' जातिया खोब नुहुरसोआखै। बेनि फिननायखौ समा बुंगोन, जोङो दानो जेबो बुंथ'नाय नङा, समा बेखौ बुंगोन। दा मोनसे बाथ्राखौ आं बुंनो नागिरदों जे जाय जेरावनो थायो थाथों, सोरबा माबा आफाद खुलिथों, मोननै खुलिथों, मोनथाम खुलिथों, 10था 100था जि खुलिथों खुलिथों, गणतन्त्र हादोराव बयहाबो मोनथाय दङ। नाथाय आं बिथांमोनखौ आखाइ खबजनानै खावलायगोन, जाहाथे बर' हारिया खहा जानाय मोनबो खामानि बिथांमोना जाहाथे मावा। सोरबा अनजालि दैमारियानो जाथों, सोरबा दिबानसआनो जाथों, सोरबा हारिमुआनो जाथों। मानोना जों बिथांमोननि जि जिउ जारिमिन, बे जिउ जारिमिनखौ जोलैनि हांगार होननानै बर'नि जारिमिनाव लिरजानायखौ लुबैनाय नङा।